दुस्त बियो एक सेकेन्ड माने जायगा थाइसेयाव थाया बिमाया जि मोजां हाबसोना थाबाय थायो मालाय जायो आरो उन्दै बिमाया बेहा आरो जाखांनानै जे सुन सुनि बेरायबाय थायो बिथाङाबो साखि सावदों सयता माया सिनेला एक बार में होता है एक बार में जलाना चाहिए गोजौ थिखट गोजौ खालामनो हाखायो साबि थावा गोलैबोजोबगोन आंना मबाइला हामा जाबाय बम गावबानो गाबो नों खोनासंलाय बम गावबानो फै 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 होननानै गाबो इसोरना गंनै दंबावो ओइथिं सावैनोथ' नै ओरैजाय गन थुयै थुयै सावबाय थाइगिराव सावदों खाथि खालायाव थाइगिराव सावनांगौ नालाय ओंखायनो थाइगिराव सावदों जोंहा खोमसि गेटआव थिखोबाय मोननै गाबोन आंना जा उन्दुलायबाय गेलेनाया यास ओइ यास आयु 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 गैला बोला बोला बला बोरो आजा ओइ नै टिसु लांफाजोबबाय गारियाव थांफाबायमोन दा मायाव सिङाव गारि सायाव टिसु हेलो लोगोफोर खुलुमबाय होनदो होनलाय होनदो हेलौ होनदो दे हेलो लोगोफोर दे खुलुमबाय होनदो खुलुमबाय होनलाय दे खुलुमबाय नोंथांमोना मोजाङैनो दंना जोंहानि आजाया एसे लोमजादों उम्मा होनदोसोना एसे उम्मा होनलाय उम्मा जोंहानि आजाया एसे लोमजानानै दङ मा होनो गगा मोनदों ओमफ्राय गुजुदों ओंखामबो जानो हायाखै दायो ओंखाम जानो हाबाय नालाय ओंखाम जानो बाग्रा जाबाय बियो आवगाय ओंखाम जानो हायियावसो माम दानो होनोमोन र' इनि थांदे इनि टिकटिकि बोलो आजा टिकटिकि बिराद टिकटिका देखायो बियो टिकटिकि नोंखौ नुवासै नै इयाव टिकटिकि दं नै इयाव टिकटिकि बोलो टिकटिकिया बोलोसोना बे एशवान आजाखौ सोरनि होननानै सोंबाय थायो नालाय ओंखायनो आं दिनै खोन्थानोसै सिगांबो खोन्थाखाबायमोन आं ओमफ्रायो सोरबा भिडिअखौ नायाखैदां आजाखौ सोरनि होननानै सोंबाय थायोना
आजा एसवाना आंनि नङा आजा एसवाना आंनि बिनानावनिसो न'आवनो थायो नालाय ओंखायनो अबेबा अबेबा थांबाथाय जोंबो ओरैनो लानानै बेरायबाय थायो ओमफ्राय नै जोंहानि कुकिनि समफोर बार्थडे दङ ना कुकि रुथि नङा इथिं नाय जोंहानि कुकिनि बार्थडे फार्स्ट बार्थडे बोसोरसे जासिगोन जोंहानि कुकिया ना सोना नों बोसोरसे जासिगोन ना नों बोसोरसे जासिगोन ना सोना बिराद दुस्त बियो एक सेकेन्ड माने जायगा थाइसेयाव थाया बिमाया जि मोजां हाबसोना थाबाय थायो मालाय जायो आरो उन्दुयो बिमाया बेहा आरो जाखांनानै जे सुन सुनि बेरायबाय थायो जायगा थाइसेयावनो थाया माने इयाव थांलाय कुकि इथिं नायलाय सोना इथिं नाय हाय लोगोफोर होन हाय लोगोफोर आंनि बार्थडे जानो फै होन हाय लोगोफोर आंनि बार्थडे जानो फै होन दे बार्थडे जानो लेंहरनाय लोगोफोरखौ दे बार्थडे जानो लेंहर दे हाय लोगोफोर आंनि बार्थडे जानो फै दे बार्थडे जानो लेंहर सोना दे ओमफ्राय बिराद दुस्तबो बियो सेन्देल मोनसे मोजां दोना जुथा मोनसे मोजां दोना एकदम अग्लिजोबो ना ओमफ्राय रावबो गैयाबा मा खालामो न' सिङाव जेसेबां बुस्थु दङ सेस बोख्लायना दोनजोबो ओमफ्राय अफ्लेनानै दोनजोबो माने न'आव हारसिं गालांनोनो हाया बेखौ बिराद दुस्त आंखौ हारसिं गालांदोंना अफ्लेजोबना दोनगोन आं होननाय बायदि आरोना बेना ना कुकि ना नों दाख्लैबो अफ्लेजोबना दोनदोंना गान्दुखौ ना सोना सोनानो दुस्त बिमाया खिन्थु बिदि नङा बिमाया बिराद दद्र जेबो खालामा बिमाया नोंनो बार्थडेआव गस्ला गांसे होगोन आं दे नोंनो बार्थडेआव गस्ला होगोन दे थांदो दे बाय होनदो दे बाय लोगोफोर